गिबिसिनथाराव सोरगो आरो बुहुमनि बिगोमा थामहिनबा जों बयनिबो महरगिरि इसोरा मान आरो समायनाय जाथों। लोगोसे दिनैनि गोथार सानजों गोरोबफाना बे फोरबोनि बोरखौ लामा नायनानै थाग्रा मानिजाथाव गनायजाथाव सोमोन्दोनि बयखौबो नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलनि द्वारै आंनि गोरबो गोसोनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन साफ्रोमनोबो फोरबो जिसुनि मुङाव जासिग्रोहरनाय जाबाय। जों दिनै सोलोंज्लायगोन फोरबो होलांनाय गियानखौ जोथोनै लाखिनाय। बोसोन बिजाब 29 बालाब 3 सिरिनि बिसिम। जायहा गियानखौ मोजांथार होननानै सायख'नानै लायो बियो बिफाखौ रंजाहोयो। गुबैयै गियाना नोंनि मोनसे धोन आरो बे गियाना जाय माहारिनाव थायोब्ला समाजारिजों लोगोसे सोरजिगिरि इसोरखौ खुसि खालामनो हायो। बेनि सोमोन्दै सान्थौगिरि सल'मना बे बाथ्राखौ बुंलांदोंमोन। ख्रिस्टनियाव थाफ्लायग्रा नोंथांमोन, सासे सुबुङा गावनि मोदोमखौ समायनायाव बेरखांहोनो जुनै सना रुफा गहेनाजों आरो दाम गोसा सि जोम गाननायजों समायहोयो। बबेखानि बेफोर गासै समायना गाननाय जोमनाया गोरोन्थि बे नङा, बेफोर सुबुंनि जुनै गथायजाखानाय। नाथाय बे गाननाय जोमनायजों नोंखौ जेसेबां समायना नुयो बेनिख्रुइ बांसिन नोंनि रमायनाया गोहोम खोख्लैयो, लोगोसे मान मोनसिनो। जेब्ला नों सोरजिगिरि इसोर आरो माहारिफोरनि नोजोराव गियान गोनां सुबुं जाबाय। नायदो जेसाया 43 बालाब 4 सिरिनि बिसिम। नोङो आंनि नुनायाव दाम गोसा मान गोनां आरो आङो नोंखौ अनो। ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, महरगिरि इसोरजों सोरजिजानाय समायना सोमखोर मिथिंगानि अरनबारियाव बयनिख्रुइबो जौसिन बिफांखौ जेरै नुहुरस'नाय माहारिफोरनि मेगना नुहुरो, थिग बिदिनो गियानजों लोगोसे आखल गोनां सुबुंखौबो बे ओनसोल एबा हालामनि माहारिफ्रा गोख्रोङै सिनायनो हायो। नायदो नै इतिहास 9 बालाब 6 सिरि। आङो दिनै फैनानै गावनि मेगनजों नुफैनायनि सिगां मानसिफोरनि खोथानायखौ फोथायाखैमोन। नाथाय आङो दानो नोंनियाव जे नुफैबाय बिसोरनि खोथानाया आंनि नुनायजों खावसेबो जाबावाखै। आं खोनाहैनायनिख्रुइ नोंहा बांसिन आखल आरो गियान दङ। अनज्लायग्रा नोंथांमोन, सासे धोरोमिया सुबुङा जेरै समजों लोगोसे जिरायथ'फैनाय बुहुमखौ नागारनानै अराय समनि गोजोननायखौ मोननो सोरगोआव थाङो बादि, बे रोखोमनो गियान एबा आखल गोनां माहारिफ्रा संसाराव आंखालजों लोगोसे खैफोदफोर सफैब्लाबो महरनि बिगोमा फोरबोआ बे सुबुंखौ गियान गोनां हिसाबै रैखाथि खालामगोन। नायदो गितफोरनि दाबिदनि मेथाइ 34 नाम्बार 10 सिरि। जोहोलाव सिंहफोरा थोआ जायो आरो बिफोरो रसा नांनानै सैनाङो, नाथाय फोरबोखौ नागिरग्राफोरहा मुंबो गाहाम मुवाफोरनि थाखाय थोआ जाथारनाय नङा। अनज्लायग्राफोर, बुहुमाव सुबुं सानखोनि गेजेराव समायनाय सासे सुबुंनि महरजों लोगोसे धोन दौलतआ माहारिफोरनाव गोहोमजों लोगोसे नोजोर गोलैयो बादि, नोंनि गियान गोनां महर मुस्रि आरो आखल आखुआबो इसोर आरो सुबुं माहारिनि गेजेराव लोगोसे समाजाव नोजोरजों लोब्बा लाखिनानै गोहोम खोख्लैयो। नायदो बोसोन बिजाब 11 बालाब 31 सिरिनि ए। मोजां मानसिफ्रा पृथिबियावनो मोजांनि बिथाइखौ मोनखायो। अनज्लायग्राफोर, थारैनो जों गमामायै गावनि गोसोजों गुबै इसोरनि सुबुरुनखौ नेवसिना इसोर आरो माहारिफोरनि नोजोराव गियान गैयै आखुजों जिउ खाङोब्ला
संसारावनो गोबां सैख'हायै दुखु दाहा सहायनांगोन लोगोसे गोबाव सम समायनायजों सुफुंजानाय नखरा अबथिरा अलखदाव गोग्लैनांगोन। नायदे जेरेमिया 6:12 सिरि बिसोरनि न'फ्रा मालायफोरनो गथाय जागोन बिसोरनि हफोर आरो बिसोरनि बिहिफ्राबो गथाय जोबजागोन मानोना आङो हादराव गामि खानानै थानायफोरनि जेङा आंनि आखाइखौ हारगोन। अनलायग्रा नोंथांमोन सासे गियान गोनां आबादारि सुबुङा नखरखौ मान इज्जतजों लोगोसे गोजौआव दिखांलांनो जनै फोथाराव सान्दुं आरो अखाखौ सहायनाङो बादि नोंबो अराय गोजोन रायजोखौ मोननो गियानखौ लानानै बुहुमाव माहारि हिसाबै दुखु दाहाखौ सैसोनानै देरहासार जानांगोन। नायदे गालातिया 6:9 सिरि गाहामखौ मावनो जोङो दामें मानोना नागारा जासे मावफ्लायब्ला नोङो गावनि बोथोराव हानानै बुथुमगोन। जोबथारनायाव दिनैनि गाहाम रादाबखौ गुबै गियानजों खोनासंग्रा मानगोनां गेदेर उन्दै साफ्रोमखौबो फोरबुआ बोर होथोंसै। फैदो जों खौसेयैनो आरज खालामनि। सोरजिगिरि बयनिबो अनसुला जोंनि गोथार आफा नोंहा मान आरो समायनाय जाथों। आफा जाय माहारिफ्रा नोंनि नोजोराव गियानखौ नेवसिबाय बिसोरखौ निमाहा होनानै गियानजों सुफुंजानाय सुबुंफोरजों खौसे खालामना अलखदनिफ्राय रैखाथि खालामदे। जिसु ख्रिस्टनि मुङाव बिबाय आमेन।